मैलानिफ्राय बङाइगाव थांगासिनो जोङो बिब' बिनानाव आदा लोमजानायखौ नायनो फैदोंमोन लोगोफोर ओरैनो जेबो गैया खुगा गोजा नायनानै थांफिनगासिनो मैगं लाबाय नै फ्रेस मैगं लानानै होगासिनो जोङो थांगासिनो लोगोफोर जोंनि एफि नार्जारिया होखावगासिनो सामब्राम होगासिनो दहायनो फैदों जाजोब्बाय जायजाला थांबो जों सेयार खालामनो लुबैनानै खालामलायबाय हनै बोरमाया आं सालायनो बासोदों आयु बै ससेयावथ' खम गाज्रिबाव लामाया गयथिबो दाहाय दिन्थिगोन आं लोगोफोर मा मैगं लादों फ्रेस लादों आं दाहाय न'आव थांनानै दिन्थिगोन दे लोगोफोर मा जानो नागिरदों मा फैयो माला जायो लामायाहाय साइजखाने नै लोगोफोर बेहाय फुटबल जागोन 10 थारिखआव सोर इन्टारेस्टेड फुटबल गेम नायनो फैनो हागोन लोगोफ्रा 10 थारिखआव जागोन फुरा प्रिपारेसन जागासिनो दङ सोर फैगोन रिंकि एक्ट्रेस फैगोन पस्टारबो होनायनि दङ लोगोफोर गोरलैफ्रा खायदाव हरदों सोर लोगोफोर नायलांबाय थादों अखा हाबाय लोगोफोर थांगासिनो फ्रि सानैजों खोमसि जाजोब्बाय एकदम लामायाबो जि गाज्रि मा हाग्रामा ब्रिज मोनसिगोन जोङो लामायानो ओरैबायदि गाज्रि आयु अयथासार गाज्रि थैखागोन हाबाथाय हासिगोन अखाया ने जा मोजांखा नै लोगोफोर बे जायगाया हाग्रामा ब्रिज बेयावनो जायो माबाया हाग्रामा नै लामाया लाजाथारला ओरैबायदि गाज्रिसै आयौ हाग्रामा ब्रिजनि आजु बाजु ओरै आमथिखा थांग्राथिं बारा गोजान गैला मोनसिगोन नायलांबाय था बायदि अखा हाबाय लामायाव थाथ'नानै सानैजों लोंबाय ओरैबायदि हाखाबाय अखाया जेबो फैनो हाला नोंथांमोननो देखायनोबो हाला मोनाबाय ओरैबायदि अखा हनै जुब लोगोफोर थाबथानानै थानांबाय जोङो खस्थ' सौफैबाय आङो न'आव लोगोफोर नै आं मा लानानै फैगोन नायदो दानिया आं नोंथांमोननो देखायनो नागिरदोंमोन ना गामिनिफ्राय बेखौबो लाबोदों बेबो जिलापि ओमफ्राय मैगङा मा लाबोदोंमोन आं बेनो जादों खुमब्रा मैथा बहल बिजौ ओमफ्राय बहल
उनाव मोनसे स्पेसियेल बुस्थु लाबोदोंमोन आं स्पेसियेल बुस्थु मै थांखो स्पेसियेल बुस्थुआलाय लांबाय माबाखौ नाफामखौ गबोबायसो नामा दङ मा ना गोरान लाबोदों लकेल ओमफ्राय नै बियो नाफाम गाइसमोन ओमफ्राय आरो मा दंबावो इधर मेवजा है थारुन ओमफ्राय नैबे मैथा गोजा ओमफ्राय नैबे सुमफ्राम फिथाइ बहुद बुस्थु लाबोबाय आं दिनै गामियाव थांनानैहाय सिबोजोबखादों फुरा अखा हानानै नै मैगंफोरखौ खेवफैजोब्बाय आङो लोगोफोर मा लाबोदों नै बे सुमफ्राम फिथाइ मैथा ओमफ्राय बे मैथा गोजा आंथ' जाफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम लाबोदों आङो बे मैथा गोजाखौ ओमफ्राय बेयाव बानलु फ्रेस बानलु बहल बिजौ ओमफ्राय बे खुमब्रा ओमफ्राय बे थारुन फिश ओमफ्राय बेथ' नाफाम स' लोगोफोर भिडिअआ बारा गोलाव नङा एसेखिनियानो